मीडिया नोंथांमोननिसिम बाथ्रा जाहैबाय मा गसाइगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि 37थि बोसोरारि जथुम्माया जोङो नैबे हाब्रुबिलनि खौसेथिनि नब्लाङाव जोङो खुंनाय जादों। बे जाहैबाय सानसेनि जोंनि हाबाफारि। जों मोनसे हाबाफारिखौ सिगाङाव लादों जे जिनिसा जोङो मा होनना बुङो डेलिगेट सेसन थान्दै जथुमखौ जोङो लाग्रोबाय सानथाम सानब्रैसो सिगां। ओमफ्राय दिनै जोङो बेवहाय गेवलां मेल खालामनो ओंखारदों। गेवलां मेलावहाय नुजाफैगोन जोंनि मानगोनां मिरु बर' थुनलाइ आफादनि मानगोनां आफादगिरि मुस्रि सरब नार्जारि सार आरो बेजों लोगोसे मिरु बर' फरायसा आफादनि दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां गाहाय नेहाथारि मुस्रि कनिन्द्र बसुमतारी बिथांमोना फैनानै जोंनि बे गेवलां मेलखौ जाफुंसार होगोनखौ जों मिजिंथिदों। आरो बेजों लोगोसे नोंथांमोन सोंनाय बादि दिनैनि बे हाबाफारियाव सिगां खेब हिसाबै दरखं गाहाय दरखंखौहाय जोंनिनो मानगोनां गसाइगाव टाउन कमिटिनिनो चेयारमेन मुस्रि प्रफुल्ल इस्लारि सार बिथाङा फैनानै बेखेवफैदों। बेजों लोगोसे नैथि हाबाफारि हिसाबै मोनसे समनि सराइबिल समस्तिनि बारग' एमसिएलए मुस्रि देबजित नार्जारि बिथाङाबो नैथि हाबाफारि हिसाबै जामुंसालिखौ बेखेवफैदों। बिथांमोनखौ रोजा रोजा साबायखर। आरो दिनैनि हाबाफारिया जोङो बेबादिनो मानसिफोरनि हेफाजाब आरो मददजों जाफुंसार खालामनो हागोन होननानै मिजिंथिनाय जाहैबाय। बेखिनि दिनैनि थामथि हाबाफारियावहाय फिरफिला उरायनायमोन। फिरफिला उरायनायखौ आङो गसाइगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनिनो आफादगिरि हिसाबै आंनि हाबाफारि हिसाबै थामथि हाबाफारि हिसाबै आङो फिरफिलाखौ उरायहोदों आरो फंनैसो बिबुंथि लाखिदों। बेजों लोगोसे जोंहा अरायबो दोरोङारि हिसाबै जों फालिबोबाय थानाय बादियै मुंख्लं आरो रुंसारि बे मोननै हाबाफारि हिसाबै जों अरायबो बिबार बावनायखौ नागारबोआखै। मानो होनना बुङोब्ला मुंख्लं बिथांमोना जायफोर थुनलाइनि बिबान लानानै थुनलाइनि हाबाफारियाव गावखौनो बावसोमदोंमोन, बे हाबा मावनाय समाव हाबानि मावनायनि गेजेरावनो बोरैबाफोर सोरबा सुथुरजों सोरबा उदखारिफोरजों मुंख्लं जालांनाय बिथांमोना हयथ' अबथिरा जिउ गोमानांदों। बेनि थाखायनो बिथांमोनखौबो जों अरायबो बावनो हाया। जिहेतुके बर' राव आरो थुनलाइनि थाखाय बिथांमोना गोजोर होनानै गोसो मोदोम बावसोमनानै जेबायदि हाबाफारि मावबोदोंमोन, बे समावनो अबथिरा थैनाय बे दैदेनगिरि बिबानगिरि बिथांमोनखौ जों अरायबो बावनो हाया। बिथांमोननि गोहोम, बिथांमोननि जोंखौ गावसोर मावबोनायनि थुलुंगा होनायखौ जों अरायबो बावनो हाया। ओंखायनो जों बिथांमोननो जेलानाखि जोङो जोंनि गसाइगाव जिल्ला थुनलाइ आफादानो हक, मिरु बर' थुनलाइ आफादानो हक आरो प्राइमारि बर' थुनलाइ आफादानो हक, जायखि बोसोरारि एबा बोसोरसालियाव जथुम्मा खुङा मानो बिथांमोनाबो बे एखे रोखोमनि दोरोङारि हाबाफारिखौ मावफुंबाय थायो। बिसोरखौहाय मान दोननानै बिथांमोननि मावनायनि माखासे माने हाबाफारिफोरखौ जों गोसोखांनानै बिथांमोननो मान बावनानै मुंख्लंफोरनो बिबार बावनाय जायो। आरो मोनसेया जाहैबाय रुंसारिया जाहैबाय जाय बिथांमोना बिबानगिरि दैदेनगिरि बर' राव आरो थुनलाइखौ मोजां मोननानै जायफ्रा बर' हारिनि उन जोलैफोरनि मोजांनि थाखाय बिथांमोना मावबोदों, बिथांमोनाबो जायफ्रा मावनायनि गेजेरजों हयथ' थैनानै थांबाय, रुंसारि जानानै थांबाय, बिथांमोनखौबो जों बर' राव थुनलाइनि बिथा खालामनानै मावबोनाय मानगोनां बिथांमोन होननानै जों अरायबो गोसोखाङो, बावनो हाया।